हाय लोगोफोर, बेसेबा गोबावनि उनाव आं दिनै नुजाथिफैलायबाय नोंथांमोननि सेराव। आंनि दिनैनि नुजाथिफैनायानो जाबाय जोंहा मोनसे अनसुमै ब्रह्म फेसबुक पेज दङ दे। बेहाय मैया हराव लाइभ होदोंमोन आरो अनसुमै ब्रह्म बाजैया दोंसे ओरैबायदि लाइभनि गेजेराव दोंसे मेथाइ रोजाबदों। बे दोंसे मेथाइखौ आं खोनानानै जोबोद मोजां नांदों आरो नोंथांमोनाबो खोनासङाखैमोनब्ला आं खोनासंहोनोसै। आरो जायफोरा दासिमबो अनसुमै ब्रह्म फेसबुक पेजखौ फल' खालामाखै, थांनानै फल' खालामहैबानो जाबाय। अनसुमै ब्रह्म बाजैया मोजां मोजां रिल्स भिडिअ होयो आरो बिदिनो बिथाङा मोजां मोजां बाथ्राबो बुङो। जायफोरा दासिमबो अनसुमै ब्रह्म फेसबुक पेजखौ फल' खालामाखै, थांनानै फल' खालामहैबानो जाबाय आरो बिथांनि मेथाइखौबो खोनासंदो। फै बिदिब्ला खोनासंदोनि। गोदो आं बानायनाय, आं लिरनाय गोसो आंनि गोसो नोंखौनो गोसोखाङो, नोंखौनो बोजबै बिखायाव सावगारि। गोसो आंनि गोसो नोंखौनो गोसोखाङो, नोंखौनो बोजबै बिखायाव सावगारि। लाइजामजोंबो गोजोना, नुनानैबो गोजोना, लाइजामजोंबो गोजोना, नुनानैबो गोजोना। मोखांजों मोखां जिरायनानै सुखु दुखु दुखु सुखु रायलायनो मोनाबोला, सुखु दुखु दुखु सुखु रायलायनो मोनाबोला। बैसागु सौफैबाय, अखा सौफैबाय, जोमै सौफैबाय, मिथिंगा बिखायाव देलायफबाय। नाथाय दाबो मानो नों सौफैयाखै? गोसो आंनि गोसो नोंखौनो गोसोखाङो, नोंखौनो बोजबै बिखायाव सावगारि। मोजां ना मेथाइया? गोदो फार्स्ट प्राइज लाखिदों आङो बे गानायाव, मिथिबाय? ओरैबायदि गाना मोजां खननो रोंगौ आङो। दा मा होनो, हाबा जानानै डेमेज जाबाय एसे। क्लासिकेल लायोमोन आङो गोदो, भकेल लायोमोन आं। अब्लाबो दाबो जायो, बांद्राय एथ'ग्राब गाज्रि नङा। आंना सुइट नङा आरोखि, ओमफ्राय खाराक आवाजानो खाराक नालाय, खाराक मेथाइफोराबो।